जान्दा फाग्लाया दिनै ब्लग बानायनो नागिरदों आरो ना आं ब्लग भिडिअ थारमाने आं दिनै एन्जर जावहैगोन जों सानै दं जोंहा नैबे ब्रादारबो दङ एन्जर जावहैगोन ओमफ्राय आं नै खदाल बानबाय जों लास्ट खर' खेंसेयाव एन्जर जावहैगोन आरो ना जों थांनो नागिरबाय नै जों दावदावदोंसो एन्जर जावसै आरो दिनै मा खालामनो जोंना ड्राइभार दंखायो बिदिनोसै आदैमोन र' गारि गाखोग्रोसां दावदावजों एन्जर जावसै आरो ना जों नायलांबाय थादों आदैमोना भिडिअखौ दावदावजोंसो एन्जर जावहैयो नालाय जोंना खर' खेंखायाव आदैमोन आदैमोन एन्जरखौ जावनायाथ' जागा मोनो लोंनायनांगौ ना उफाय गैया माइयाव मोनसे खुरनाय दङ बेखौनो ओरैनो थास्लायस्लाय दा मोनायाव जाग्राबो गैया जों जाग्रा बायनांला ना होमबाना एन्जरखौ मोनाबा ओंखायनो दा एन्जर जावहैनो नागिरदों आरो ना गोग्लैना सौदोंलै आदै जान्दा फाग्लाया थांबाय बेयाव गोग्लैनानै गाहायाव दोनदो मोनफैबाय आदैमोन गुसु लाबोनाय गुदुंसो लाबो नामा मोनफैबायना आदैमोन बैयावनो जावहैसै जोंना ब्रादारा ड्राइभारा देन्जारसो मुथुजों संबायखादों आसिखौ रयेल एनफिल्डजों गावबो देन्जारखा नालाय खारेन्टआ बोलाबाय नागिरलै फाग्लासो जागोन एंजेबो गिनांगौसो आदैमोन कारेन्टखौ दा आदै सफैबाय आदैमोन मैयानि लोंनायखौ दैनो लोंनायल' जायो हालुवा नंखायलै खदाल बानबा नंगौना नङा जाखोलै अबेजों लामायालाय नोरसि दा बै फुख्रि खाथियावनो मोनबाय आदैमोन बरिया बेखौ सर' खेंखाय होनो आरोना बेखौ सर' खेंखाय ओइ नों बेखौ लालाय फाग्लानि मबाइल हमनांगौ बे दैखौबो देनथांसैलै आं सेन्देलफोरखौ मोना फाग्ला फाइनालि आदैमोन दा सफैबाय जावनो नागिरबाय आरो ना नोरैसो अबेजों नैबेजोंसो गरमथार माथो जि सान्दुंफ्रा ब्रेवनो मासिमबानो जथेस्थ'लै नङा दा मोनायाव बेनो मा होनोब्ला दुन्दिया सामब्राम सिफ्लेलायनानै बानलु गोथांजों मोजां जानांगौ सिस्टेमनि दुब्लिफ्रा नायदो आदैमोन हा मोनलाजोब्बाय माथो माइफ्राबो बेखौ सर' खेंखाय होनो आदैमोन सर' खेंखाय बेयो सर' खेंखाय टावार गिदिर दं नै आयु खारनाफ्रा अब्रा होनलाजोबो माबायाव खानाय बोखोयो दैज्लाङावमोन नामा खानाय बोखोनाया दाबो बोखोयो आरो ना हिनजावफोरनि खानायखौ बोखोलाजोबो बियो गोजौ फाग्लासो गिनांगौ आदैमोन बेयो मोनबाय आदैमोन फाइनालि दा जों थांगासिनो दं आरो ना थाबायगासिनो दं फाइनालि आदैमोन नै दुरुं बानायबाय आं माइ खानो उफाय गैया माइ हानानै संनांगौ नालाय एन्जर हागोन राजौ हाबा मोनबावगौसो फाग्ला माइ हाग्रोनो नाङादैमोन जान्दा फाग्लाया सावसिन जायोमोन नायदो ओरैबायदि माने सिथु मावै थाब फैगोन बाय खननै सानाव राव बार'बा मुलि मोननायनि बांद्राय खरा जावनांगोन आदैमोन एन्जरा मादा फाग्लाया माबा होनायानो नै फुरा मोसालायबाय बेयो होनबाय नों माजों बार'लांदों नेटजों सय बाव ओमफ्राय दिदोंमोन आं हनै नाङासो एथ' खस्थ' जावबा आयौ देन्जार जावबायमोन आङो ओरैनो बेखार जाबायना दा थांफिननांगौ जासिगोन उफाय गैला आदैमोन थांसै बेखौ र' गाबोन नुसिगोन बे गाबोन फुखागोन नालाय गाबोन जावफिननांगौ आदैमोन बेखौ गोरा जाबाय ओइ फाग्ला देन्जार दैदोंमोन आदै नै खदाल दङ दाबो ओमफ्राय देन्जार दैदोंमोन सासेयाव खदाल लायदोंमोन ना नों सानैबा फ्लेब होनलायना खारलांदों नेक्स्ट टाइमाव गलाबाय आदैमोन आं दाउखौ दा आदैमोन गैला एन्जरा बार'लांबाय गयदानि आइयो एथ' गिदिरमोन फ्लेब होनलायथारदोंमोन सुलांखौनो माथा फाग्लाया नैबेयाव मोजां माथायासो नालाय ओमफ्राय गैला दा थांनांसिगोन जों दा मोनायाव मिरामिस लोंसै दा नुयोबा जावलांबावसै
टाइमबो जाबायना आदैमोन थांसै नेक्स्ट टाइमाव गवा आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आदैमोन थारमाने एन्जरखौ मोननाय जायासै ओमफ्राय बारनबायना बुस्थुआ नोगोद बुरजा जावदैया नैबेयाव बेयाव दंलै बेना साबाय दाख्लै माबा जिदोंमोन साफैदों मै खासिपारानि आं दाख्लै खारनो फैबा नुदोंखौ दा नोमा खिबां खारो फुङाव नै बेयाव साजोब्बाय बे सानायखौ नुगोन नोङो दाखौ नुगोन नोङो मा आदैमोन एन्जरखौथ' जों दा मोननाया जायासै आरोना ओमफ्राय जों थांसै दा मोनासै नालाय उफाय गैला एथ' खस्थ' जावबाय जावनानै बे बिगुरानो गासोलायथारबायब्रा मिथिबाय नों एथ' मोदोम मुथुथु गासोनायानो मोनासैबा सुलुंखौनो मालाय सुलुंबो दावखोनानै थांबाय भिडिअखौ आं दोनथ'नो नागिरबाय आदैमोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय